ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौबो दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव साफ्रामखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबावबाय। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम सासे मानसिनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो मिजिंथिदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। ओमफ्राय नायखांनायनि उनाव आरोखिना माबा मोनसे खोनानो मोनफेरै मिथिनो मोनफेरैखौ खोनानो मिथिनो मोनगोन होननानैबो नायगिरि बयनिसिमबो आं मिजिंथिहरबावदों। तो बेनि सिगां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनि जे भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोबाय थायो आंनि बे भिडिअआ स्पेशली बांसिनानो खालि जोंनि ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखायसो आङो लाबोनाय जायो। आरो जायफ्रा ख्रिस्टियान नङा बिथांमोननि थाखायथ' नंखायाखौनो आङो बुंगोन आंनि बे भिडिअखौ। अब्लाबो ना ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनानै होनाय हिसाबै ना ख्रिस्टियान नङै मानसिफ्राबो आंनि भिडिअखौ नायो। तो नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो थेंक इउ आङो जासिहरो। आरो आंनि बे भिडिअआ ना माबा मोनसे सोरनिबानि सायाव गाज्रि खोथा बुंनाय बा सोरखौबा नेवसिनाय दुसिनाय बा माबा मोनसे सोरनिबा खुलुमनायखौ दुसिनाय माब्लाबाबो आङो बेबायदि भिडिअ लाबोनायबो नङा आरो आं लाबोनायबो जानाय नङा। तो बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखि ना जायफ्रा दायो नायदों आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय जे आंनि बे भिडिअआ बांसिनानो गासिबो ना ब्लग नङालाबानो ब्लग नङै भिडिअआ गासिबो ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखायसो। तो सोरबाबा बेवहाय गोबांथार समावनो गोरोन्थिबो दिनै बुजियो आंनो गोबांथार दिनै कमेन्टफोरबो दिनै सफैयो। तो बिथांमोननि कमेन्टखौ लानानै बे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय। आङो दुखु मोना बिथांमोना बुजियैनि थाखाय बे बाथ्राखौ बाहायो समायथे। तो बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो क्लियार खालामदों आंनि जे भिडिअ बियो बांसिन ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखायसो। आरो सोरबा जुदि आंनि भिडिअनि बागै बा ख्रिस्टियाननि सोमोन्दै गोथौ मिथिनो लुबैदोंब्ला ना मा होनो सोरबा सासे मानसिजों सेरखम बायदि ख्रिस्टियान मानसिफोरजों शेयार खालामनो हागोन रायज्लायनो हागोन सोंनो हागोन मोजां गाज्रि मिथिनो हागोन। तो मानो मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ खुलुमो नाजावो बा ख्रिस्टियान जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। तो हामबायसै बे समावहाय। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम आङो दहायनो शेयार खालामखाबाय जे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। तो अब्ला बे समावहाय नोंथांमोननो आङो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। अब्ला बे समाव आङो सिनायथि होनि। तो बिथांनि नामानो जाहैबाय बारफु नार्जारि। तो बिथां बारफु नार्जारिखौ आङो बे समाव स्पेशली वेलकाम खालामदों आरो आंनो कमेन्ट हरनायनि थाखाय बिथांखौ आङो थेंक इउ आङो जासिहरदों। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां बारफु नार्जारिया आंनो ओरैबायदि मोनसे कमेन्ट दिनै लिरनानै हरदों ना। अब्ला बे समावहाय आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि बिथाङा मा कमेन्ट हरदों। बिथाङा लिरहरदों सोरगो रायजो बियो बहा जागोन बे हायाव ना बबेबा आलादा जायगायाव गोदान नख्रां आरो सोरगोआ आरो नोरोगा बहा जागोन फोरमायलाय फंबाय। तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। अब्ला बे समावहाय बिथां बारफु नार्जारिया आंनो मा रोखोम कमेन्ट हरदों। तो आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि बयबो खुब गाहामथारैनो खोनाबाय बुजिबाय मिथिबाय होननानै आं मिजिंथिहरदों। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बियो आंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे कमेन्ट बिथां बारफु नार्जारिनि जे कमेन्ट बे सोंथि बा कमेन्टआ आंनि थाखाय बिराद गिदिर एन्सार होनो हाख'यै बा बुंनो हाख'यै आरोखि। आरो बेनि सायाव भिडिअ लाबोनोबो खुब गोब्राब मोनदोंमोन नाथाय आङो लाबोनो गोसो जाथारनानै दिनै लाबोबाय। तो बेनि सिगां बिथांनि जे कमेन्ट बे कमेन्टखौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि जेसेबांनाखि दङ बिथांमोनजों शेयार खालामनायनि सिगां फंसे खोथाखौ आङो बुंनानै दोनग्रोनो सानबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो आङो
जे नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोबाय थायो बे भिडिअखौ आंनि बे नलेजजों ना आंनि बे गियानजों आंनि गावनि खुगानि बाथ्राफोरजों नोंथांमोनजों आङो लाबोनाय जाया आङो बांसिन समावनो जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बेनि सायाव मा मिथिहोयो मा बुंदों आरो गोथार बाइबेलनि बाथ्राया बेसेबां सैथो आरो जोंनो मा मिथिहोयो गोथार बाइबेलनि रावफोरखौ लानानै गोथार बाइबेलनि बाइबेल सिरिफोरखौ लानानैसो नोंथांमोनजों बा नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनाय जायो बा नोंथांमोनजों आङो शेयार खालामो बेखौ जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बेखौ मिथिनानै लागोन होननानै आं मिजिंथिहरबावबाय तो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों बे समाव बिथां बारफु नार्जारिनि जेनाखि कमेन्ट बे कमेन्टआव जोङो रायज्लायनो जोङो थांदिनि तो बिथाङा आंनाव सोंहरदों जे सोरगो रायजोआ बहा जागोन बा नोरगा बहा जागोन बेनि सायाव आरो बेनि सायावनो आङो बुंखाबाय आंनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर कमेन्ट बा बेनि सायाव भिडिअ लाबोनायाबो आंनि थाखाय बिराद गिदिर आरोखि तो हागौमानि with my knowledge आंनि मोनदांथि मिथिनाय ना फरायनानै बुजिनाय बा फरायनानै आंनि नलेज मोननाय बेजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबाय बे समावहाय तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बाइबेला बेनि सायाव फोरोङोदि सोरगो बा हेभेन होननानै बुङोब्ला बेखौ दिनै जोङो साफ्रोमबो मिथिनो हायो बेयो मोनसे बेबायदि न' गॉड्स होम होननानै जों जेखौ मिथिनो मोनो बे सोरगो रायजोखौ जोङो बयबो मिथिनो मोनो इसोरनि न' होननानै ना मा होनो आरो दिनै बेल' नङा आरो फैबावदिनि नोरग ना जायखौ इंराजियाव हेल नोरग दा बाइबेला बेनि सायाव बेबायदि फोरोंदों बा बुंदों नोरगा मोनसे बिराद गिदिर पानिशमेन्टनि जायगा गाज्रि मानसिफोरनि थाखाय आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जोङो मिथिनो मोनबाय सोरगोआ जाहैबाय इसोरनि न' ओमफ्राय नोरगा जाहैबाय बिराद गिदिर पानिशमेन्ट गाज्रि मानसिफोरनि थाखाय दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों बेखौ रायलायबावनोसै दा सोरगोआ बहा जागोन बेखौसो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय बिथां बारफु नार्जारिनि कमेन्टखौ लानानै तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेलनि मथेब्ला ना दहाय जों एसे गिबियावनो मिथिखाबाय सोरगोआ इसोरनि थाग्रा न' ओमफ्राय बियो थैनानै थांनाय गोथार मानसिफोरनि थाग्रा जायगा बाइबेला दिनै जोंनो बेखौ खोन्थाबावो आरो दिनै बेल' नङा बाइबेला बबे जायगायाव बे सोरगोआ जागोन बेबायदि लकेशन बा बेबायदि प्लेस थिक माने बेबायदि जायगाखौ खोन्थायाखै बा बुङाखै आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला ना बबे जायगायाव जागोन माबादि जायगायाव जागोन सोरगो रायजोआ बा सोरगोआ हेभेना बेनि मोनसे लकेशन बा बेनि मोनसे थिक जायगा बाइबेला जोंनो खोन्थायाखै आरो बुङाखै नाथाय सोरगोआ दङ आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा बाइबेला बेखौ खिन्थाखाबावो मिथिबायना बाइबेला बेबायदि खोन्थादों थिक जायगा फोरमायाखैब्लाबो बे सोरगो रायजोआ मा जागोननो ओरैबायदि जायगायावसो जागोन बुहुमनि गोजौआवसो दिनै जागोन आरोखि बे सोरगो रायजोआ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला ख्रिस्टनिया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बेनि सायाव नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्राय आङो फरायनानै खोनासंहोनो आङो सानबाय तो नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय तो बेखौ मोननो हागोन माने नुजा होजानाय 21 बालाबनि 1 निफ्राय 7 सिरिसिम रेभेलेशन चैप्टार 21 verse 1 to 7 जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेबायदि बहाय बेबायदि लिरजादों बा बुंदों आरो बेवहाय जौहननो इसोरा बेबायदि दर्शन होदों आरोखि तो बाइबेलाव बेबायदि लिरनाय दङ आङो फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय ओरैबायदि लिरदों बेनि उनाव आङो मोनसे गोदान नख्रां आरो मोनसे गोदान हा नुबाय मानोना सिगांनि नख्रां आरो हाया गैया जाबाय आरो लैथोआबो थाबावाखैसै जौहननो इसोरा बेबायदि खोन्थाबाय आरोखि अब्ला बे समावहाय आं फरायबावनि 2 सिरि बेनि उनाव आङो बे गोथार नोगोर बे जाबाय गोदान जेरुसालेमखौ सोरगोनिफ्राय
इसोरा हरबाय हौवा गोदाननि थाखाय हिन्जाव गोदानखौ जेरै साजायो बे नोगोराबो बेबादिनो साजाय जाखानाय ना आरो 3आव फरायनि आरो आङो सिंहासननिफ्राय गेदेर रावजों बेबादि बुंनाय खोनाबाय दा मानसिजों खामिनो इसोरा फैबाय बियो मानसिफोरजों थाफागोन आरो बिसोरो बिनि मानसिफोर जागोन इसोरा गावनो बिसोरजों थाफागोन आरो बिसोरनि इसोर जागोन 4आव लिरदों बियो बिसोरनि गासै मेगन मोदैखौ हुगारनानै होगोन बियाव थैनाय बिखा खामनाय गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया मानोना सिगांनि गासैबो जोब्बाय आरो सिंहासनाव जनाया होनबाय नै दा आं गासैखौबो गोदान खालामो बियो आंखौबो होनबाय बेखौ लिर मानोना बे बाथ्राफ्रा नंगौ आरो फोथायजाथाव 6 सिरियाव बुंदों आरो बियो होनबाय जाफुंजोब्बाय आंनो आलफा आरो अमेगा बे जाबाय आंनो जाजेननाय आरो जोबनाया गांनाय साफ्रोमनोबो आङो ओरैनो गोथां दैनि दैमुनिफ्राय लोंनो होगोन जायनो देरहागोन बेनो बेखौ आंनिफ्राय मोनगोन आङो बिनि इसोर जागोन आरो बियो आंनि बिसाज्ला जागोन तो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो आसा खालामो नोंथांमोना जे बाइबेल सिरिफोरखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबाय गाहाम थारैनो बुजिबाय खोनाबाय होननानै आङो मिजिंथिहरदों बेवहाय मा इसोरा जहननो दर्शननि माध्यमै बे जिनिसफोरखौ खोन्थादों मा होननानै बुंदों बेनि उनाव जहना नुदों आरोखि ना गोदान नख्रां ओमफ्राय मा जाबाय गोदान हा नुबायनो मानोना सिगांनि नख्रां आरो हाया गैया जाबाय आरो लैथोआबो थाबावाखैसै तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै सोरगो रायजोआ बेबादि जागोन आरोखि तो बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो आरो बे बाइबेल सिरिफोरखौ लानानै गोथौ एक्सप्लेनेशनफ्राव आरो बेनि रेफारेन्सफ्राव दिनै थाङोब्ला ना गिदिर गिदिर एक्सप्लेनेशनाव दिनै थाङोब्ला बेनि रहस्य गोथौसिनखौ जोङो मोनदांनो हाबावगोन दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिफोरखौनो बे बिथां बारफु नार्जारिनि जे कमेन्ट बे कमेन्टनि गेजेरजों आं बेखौ नोंथांमोननो फरायनानैल' खोनासंहोबाय तो आसा खालामो नोंथांमोना बेखौ मोजाङै बुजिबाय आरोखि अब्ला फैदो आङो आरो नोंथांमोनजों आंनि फिसा जे फरायनानै बुजिनाय मोनदांनायफोरजों नोंथांमोनजों शेयार खालामबावनोसैलाय बिथां बारफु नार्जारिया आंनाव सोंहरबावदोंमोन तो बिथांनि सोंहरनाया दिनै बेनोमोन आरोबाव दा नोरोगा बहा जागोन आरोखि ना नोरोगा बहा जागोन तो बेखौ सावरायनो सिगां आरोबाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं दहाय नोंथांमोनजों एसे गिबियावनो शेयार खालामखाबाय जे बेबायदि कमेन्टनि एन्सार लाबोनांगौआ बा बे कमेन्टआ आंनि थाखाय बिराद गिदिर आरो इनायनो गोब्राब अब्लाबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आरोखि तो आं आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामखाबावो जे बाइबेला मा बुंदों मा फोरोंदों बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों माब्लाबाबो आंनि गावनि पार्सोनेल भाषा बा रावखौ लानानै आं नोंथांमोनजों शेयार खालामा बेखौ नोंथांमोनजों आङो बा नोंथांमोन जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोननो आङो फोरमायहरबाय तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बे नोरोखौबो बाइबेला बहा जागोन बेनि थिक जायगा लकेशन बेखौ बुङाखैलाय ना बेखौ मिथिहोआखै बा बुङाखै सोरगोखौबो जेरै मिथिहोआखै बबे जायगायाव जाथारगोन नाथाय नोरोखौबो दिनै बेबायदिनो मिथिहोआखै नाथाय बाइबेला बेखौल' मिथिहोदों जे सोरगोआ बुहुमनि गोजौआव जागोन आरोखि ना अब्ला बे समाव जोङो फैदो जोङो मिथिनानै लानि नोरोगा बहा जागोन तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर माखासे थिउरिस्टफ्रा गिदिर गिदिर मानसिफ्रा ना थिउरिस्ट मानसिफ्रा बेबायदि साजेस्ट खालामो बुङो जे नोरोगा बे जों थानाय बुहुमनि बबेबा मोनसे सेन्टार बा बुहुमनि सेन्टार जायगायावनो दिनै बे नोरोगा जागोन होननानै बिथां गिदिर गिदिर थिउरिस्टफ्रा बेखौ दिनै एक्सप्लेनेशन दिनै खालामदों आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों बेखौ दिनै आङो शेयार खालामबाय जे जों थानाय बुहुमावनो जागोन आरो बे नोरोगा बाइबेला दिनै जोंनो बेखौनो फोरोंबावदों बे नोरोगा
अरनि सागोर अरनि उखुन्दै जोंब्लावनाय बेबायदि जागोन बाइबेला दिनै बेखौ मिथिहोदों जोंनो थ' अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि सायाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो आङो सानबावलायबाय थ' नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय मा होननानै बुंदों बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 10 बालाबनि 29 सिरि गस्पेल अफ माथिउ चैप्टार 10 verse 28 आव बेबायदि लिरजादों गोथार बाइबेलाव जिसुआ बुंदों जाया मोदोमखौल' संहार खालामनो हागोन नाथाय जिउखौ नङा बेखौ नोंसोरो दागि होननासो बुंदों नाथाय जाया मोदोम आरो जिउ बे मोननैखौबो संहार खालामनो आरो नोरखोआव गारहरनो हागौ बे इसोरखौ नोंसोरो गि खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंबाय बाइबेला जाया खालि मोदोमखौल' सिथारनो हायो नाथाय जिउखौ सिथारनो हाया बेबायदि इसोरखौ दागि बा बेबायदि मानसिफोरखौ दागि होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों नाथाय ओरैबायदि इसोरखौ गिनो थिनदों आरोखि जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जाया मोदोमखौबो ओमफ्राय जोंनि जे जिउ थैनो रोङै जिउ बे थैनो रोङै जिउखौबो आद्रि खालामनो हाग्रा नोरखोआव गारहरनो हाग्रा सिथारनो हाग्रा मोननैखौबो मोदोम आरो जिउखौबो बेबायदि इसोरखौ नोंसोरो गि बा खुलुम बेबायदि जोंनो बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो फोरोंदों आरोखि थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै बे नोरकनि सायावहाय बाइबेला मा एक्सप्लेनेसन होदों जोङो गुसुङै जोङो माने सोलोंज्लायबावनि थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बाइबेला बे नोरकखौ बेबायदि बुंदों दै आङो मोनथामसो पइन्ट दिनै लिरनानै लादों बेवहाय नाम्बार 1 आव दङ Hell is a place of punishment, separation and suffering. जिन आं दहाय नोंथांमोनजों शेयार खालामखाबायना नोरगा जाहैबाय माने पानिशमेन्टनि जायगा जायफ्रा गाज्रि मानसि बिथांमोना नोरगाव थांनो नांगोन जायफ्रा पापजों बुंफबनाय मानसि बिथांमोना नोरगाव थांनो नांगोन आरोखि दा बे नोरगा बेबायदि जायगानो एकदम पानिशमेन्टनि जायगा ओमफ्राय सेपारेशन एकदमबारे आलदा आलदा खालामथारगोन बे नोरगा ओमफ्राय बिराद सैनांनाय जागोन आरोखि बे नोरगावहाय ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय नाम्बार 2 आव बेहाय दङ Hell is a place of eternal punishment. बे नोरगा जोबनो रोङै अरायबोनि थाखाय बेबायदि मोनसे सास्ति होग्रा जायगा जागोन बे नोरगा ना इटारनेल पानिशमेन्ट माने अरायबोनि जोबनो रोङै बेबायदि मोनसे पानिशमेन्टनि जायगा नोरगा बाइबेला दिनै बेबायदि एक्सप्लेनेसन होदों ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय 3 पइन्टआवहाय नाम्बार 3 आव Hell is a place of everlasting destruction and separation from God. बे नोरगा अरायबोनि थाखाय फोजोबस्रांग्रा आरो इसोरनिफ्राय अरायबोनि थाखाय गोजान खालामग्रा जायगा होननानै बाइबेला दिनै बेनो बा जोंनो बेखौ एक्सप्लेनेसन होदों बा जोंनो बेखौ फोरोंदों आरोखि ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे नोरगाव ना सोरबायदि मानसिया थांगोन जों साफ्रोमबो मिथिखागौ ख्रिस्टियान साफ्रोमबो जायहा इसोरखौ मिथियाखै खुलुमाखै बे इसोरनि आयेन थिननायखौ मानियाखै मानसिफोरनि गाज्रि हाबा मावग्रा पाप खामानि मावग्रा मानसि सिथारग्रा सिखाव खावग्रा नंखाय बुंग्रा जिनाहारि खालामग्रा ओमफ्राय बिदिनो बायदि बायदि आरोखि ना जायफ्रा पापजों बुंफबनानै थानाय पाप मावनानै पापनिफ्राय गिदिंनानै फैफिनाखै इसोरनाव गावनि पापनि थाखाय खेमा बिनानै लानो रोङाखै ना मोजां लामायाव फैफिननो रोङाखै पाप मावनानै नोरैफोरबायदि मानसिफ्रा बै समावहाय बा थैनानै थांनायनि उनावहाय बेबायदि नोरगाव थांगोन आरोखि थ' ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै बिथां बारफु नार्जारिनि कमेन्टनि गेजेरजों गाहामथारैनो मिथिनो मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथिहरदों जे सोरगो रायजोआ बहा जागोन आरो नोरगा बहा जागोन थ' बाइबेला बेनि सायाव बांद्राय रोखा बे बाथ्राखौ दिनै बुङाखै थिग जायगाखौ नाथाय सोरगोआ दङ आरो नोरगाबो दङ ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै बे समाव
आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौ इसोरा बोर होथों आरो साफ्रोमनोबो मोजां देहा होथों, बुजिनो हानाय, मिथिनो हानाय बयनोबो इसोरा हेफाजाब खालामथोंसै। गोजोन्थों, खुलुमबाय।